खोनासं। बारि खनानि मुगासं सोरगोआव दङ। सोरगोआव खोनासं। अख्राङाव दङ। अख्राङाव खोनासं। बुहुमाव दङ। बुहुमाव खोनासं। आलाङाव दङ। आलाङाव खोनासं। मिथिंगायाव दङ। मिथिंगायाव खोनासं। मैदेरा गाबो उदाल गुदियाव। मानसिया गाबो बोराय बाथौनि सेराव। हे आफा बोराय बाथौ, खुलुमो जों नों आफाखौ। बाथौ बान्दो बान्दोबा सिजौ सिरि सिरिबा। सिफुं गुदुङा गुदुंबा। थाइगिर खङा खंबा। बाथौ बोराइनि राव। जोंनि हाबाफारि थानसालियाव जों आर'ज गाबनो लादों। बे आर'ज गाबनाय बायदियै दिनै जोङो जोंनि बे आर'जखौ दैदेननो जोंनि आलासिखौ जोङो दिनैनि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय खावलायगोन। बेबायदि बिथांखौ मान बावगोन। जोंनि दिनैनि आर'ज हाबाफारिखौ दैदेनगोन। बिनि उनाव जोङो मोनसे हाबाफारिखौ फोजोबना लाखानो सानदों। जोंनि दिनैनि आर'ज हाबाफारियाव बोसोन लाखिगोन। बोसोनगिरिखौबो सिनायथिजों लोगोसे मान फालि बावगोन। जोंनि बोसोनगिरियानो जाबाय मुस्रि एहेम बोराय हायनारि, अरायथा फोसावनाय, सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। लोगोसे बेयाव गोग्लैयाखै, बिथाङा जोंनि मिरुनिबो बिथाङा फोसावगिरिखा, फोसावगिरि सोद्रोमाखा। बिथाङा एहेम बोराय हायनारि, बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे मान फालिबावनो गुरै खावलायबाय। इसोर अराय गोहो बयनिसिमबो सिबिनाय। बिथांमोन लोगोसे दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनो हानाय धोरोम सिबिसुला रायजो राजा नोंथांमोन, बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै मावथि नोंथांमोन, लोगोसेनो जोंनि मावसुम हान्जानि अनजालु अनजालि फंबाय बिनानावमोन, गिबियावनो आं नोंथांमोननिसिम बे दिनैनि गोथार समनि हामलायनायखौ बावहरदों। बेनि गेजेरजों आं मोनसे निमाहा बिदों। एसे गोबाव जादों, नोंथांमोना नेनायाव एसे उसुबिदा मोनदों जानो हागौ। बेनि थाखाय आं निमाहा बिबाय। दा जियानो जा, नोंथांमोना आंखौ बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जायगा होनायनि थाखाय आं मिरु आफाद, जिल्ला आफाद बा बानजाय आफाद गासै मावथि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। दा जि बिथां सुबुंनि मुङाव जोंनि बे दरखंखौ होदों, सम्पापति खाख्लारि, रायजोनि आबै खेरखातारि, रायजोनि आबै, बिथाङा धोरोमसुलि, बाथौनि धोरोमसुलि सिबियारि बिथाङा। गथिखे बिथांनि मुङाव जों बेखौ दरखंखौ होनाय जादों। दा बेखायनो बे बाथौ महासभानि जिथु दरखं, बे दरखंखौ आङो बेखेवनो थांगासिनो दङ। आसा खालामदों बे दरखंनि गेजेरजों जोंनि धोरोम सिबिसुला गासै रायजो राजा बिथांमोना हाबफैगोन, मोजां मोजां बाथ्राखौ सावरायगोन, जोंनि धोरोमनि अलखद माखासे जेंनाफोरखौ फोसाबनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। लोगोसेनो जोंनि बाथौ धोरोमा इयुनसिम जाहाथे मोजाङै सोलिनो हायो, बेफोर खोथा बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव जाहाथे मोजाङै सावरायनायनि खाबु मोनो, बेखौ जोंनो बाथौ बोराया गोहो हरथों, साननो हनो बिजिरनो मोजाङै मोजां खुंफुंनो हाथों, आं बेखौनो मिजिंथिदों। गथिखे आं बारा बुङा, बेखिनि बिबुंथिदों नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे हामलायथि बावनानै बेखिनि बिबुंथिखौनो आं फोजोबबाय। लोगोसेनो बेखेवनो आं आगान सुरबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनानै गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ जागायनो खावलायगोन। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। दा गाहाय लांगोना बेखेवनायनि सिगाङावनो फंनैसो बिबुंथि आरो बोसोन बिथांनिफ्राय जों खोनासंगोन। बिथांखौ बे समाव बिबुंथिखौ लाखिनानै फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyabili Kids School in Harubari, Kokrajhar. This Vidyabili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900304050 for more details.